अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव अदला खासिबारि गामियाव 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर सानखालि मानगोनां रन्जन दैमारि सारा बड' सिकिउरिटि फर्स आरो बेनो फैनानै एनडिएफबि अर्थात बे एनडिएफबि खौ जोनोम होदोंमोन आरो फैयै फैयै 2009 मायथाइनि डिसेम्बर दानाव बांलादेशआव बिडिआर नि आखाइजों एरेस्ट जायो अर्थात बांलादेश राइफलनि आखाइजों एरेस्ट जानांगौ जानानै फैयो आरो बे बांलादेश राइफला 2010 मायथाइनि 30 एप्रिलाव जोंनि भारत हादरनि बीएसएफ बर्डार सिकिउरिटि फर्स अथरिटिनो गथायनानै होयो आरो बै समनिफ्रायनो 2010 मायथाइनिफ्रायनो दिनैसिमबो मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों बा जोबथेसालियाव थानांगौ जानानै फैदों नाथाय साडेनलि मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय गुवाहाटी सिजन कर्टआ मानगोनां रन्जन दैमारिखौ दाय गैयै सासे सुबुं महरै फोस्रावनाय जाबाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा लोगोसे फैबाय थानाय समाव गासैबो जों बर' फिसाफ्रा आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबगोन जे मानगोनां रन्जन दैमारि सारनि एगेन्स्टआव जेसेबांखिनि केसफोरा नांनानै दङ हानायमानि थाबैनो जोबस्रांनानै जेन मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां फोथाराव जों लाबोनो हायो जेरैखि जाया जायखि जाया बिथिंनि गेजेरजों जोङो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां फोथाराव जों लाबोग्रोनोल' हानांगौ उननि बाथ्राया उनाव जागोन जेरैखि जाया जोङो जोबथेसालिनिफ्राय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बरननोल' हाग्रोनांगौ बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ लानानै जोंहा एक्स एनडिएफबि आदामोना नांथाबगासिनो दङ आरो जुजिनाय आरो नाजानाय नांथाबनायखौ दिनैसिमबो गाराखै जायनि जाहोनाव मोनसे गोजोनथाव खौरां गोजोनथाव फिथाइ महरै गुवाहाटी सिजन कर्टआ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सासे दाय गैयै सुबुं महरै फोस्रावबाय जोबोद गोजोनथावनि बाथ्रा दा मानगोनां रन्जन दैमारि सार जायनोखि सिबिआइ केस नांनानै दिनै जोबथेसालियाव जोबजानानै थानांदों दा फैबाय थानाय समाव सुप्रिम कर्टआव बा जेसेबांखिनि पेन्डिं मावनो गोनां केसफोर दङ बैफोरबो जेन हानायमानि थाबैनो जोबस्रांनानै जोङो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां फोथाराव लानानै फैनो हायो जायबायदि थासारि दा समाव गुबुन हारिनि सिला मेगननि नोजोरा मोजां नोजोर गोलैबाय जोंनि हारिनि सायाव जेरावनोखि जोंजोंथ' बुलाय सोलायावबो हाखाया दानलाय सुलायावबो जोंजों हाखाया आरो बेसेबां बार नांबोबाय बै गुबुनारिफ्रा जोंजों दानलाय सुलाय बुलाय सुलाय आरो बायदि रोखोमनि बायदि बिथिङाव जोंखौ टर्चार होबाय दं पलिटिकेलि हेरेसमेन्ट होबाय दं बै गुबुनारिफ्रा ना दिनैनि स्टेजआवबो जोङो फैयै फैयै बबे स्टेजआव जोङो थानो गोनां जानानै फैखो बै जोंनि हारिनि थाखाय नांबोनाय लिडारफ्रा दिनैनि स्टेजआव बबे स्टेजआव थाफैनो गोनां जानानै फैखो दिनै सोरबाया जोबथेसालियाव दिनै सोरबाया पलिटिकेल लिडार महरै नाथाय मोनसेबो शिड्युल गैया मोनसेबो इउनाइटेड स्टेज गैया दिनैनि समावबो दा बैफोर माखासे बिथिंफोरा एक्चुअली थारैनो गुबै आरो गुदि मेन जाहोनानो जाहैबाय बै गुबुन हारिनि प्लेन पलिसिफोरा दिनैयो एसेब्लाबो साक्सेस जादों जायनि थाखाय बिथांमोना दिनैयो जोंनि हारिनि गेजेराव जोंनि सिस्टेमनि गेजेराव जोंनि माखासे सिस्टेमफोरखौ डिभाइड खालामनो सुबिदा मोनदों दिनै जोंनि हारिखौ पलिटिकेलि डमिनेट खालामनो नाजानाय पलिटिकेलि गादबनो नाजानाय बै गुबुन हारिनि माखासे डार्टी पलिटिकेल लिडारफोरनि जा थांखि बे थांखिया दिनै 10% सक्सेसफुल जादों रायजो राजा नोंथांमोन दिनै जों ओरैबायदिसो नुहुरबाय जे जोंनि माखासे नांगौ जिरादफोरखौबो जोंनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौबो बै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरासो माने मा आवग्रिनानै लानानै दङ ना बैसोरो गावसोरनि जेब्ला गोनांथि जायो अब्ला तारमाने जोंनि जिरादखौनो बिसोर इउज खालामनानै आरो जोंनि सुबुंखौनो माने जाम्बा जाम्बि खालामनानै बिसोरो गावसोरनि थाखाय बाहायनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिया सोलिगासिनो दङ दा बेफोर माखासे बिथिंखौ जों एक्चुअली थारैनो नोजोर होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि सिस्टेमा दिनै नङा गाबोन नङा जुदि सानसेबा बांलांबाय थागोन आरो फैयै फैयै आफ्टार 30-40 इयार्सआव जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि डेन्जारस मोनसे सिचुएशन फैगोन बे सिचुएशननि दायनिगिरिया रावबो जानाय नङा बै जोंनि हारिनि साब्रै साबा पलिटिकेल लिडार जायफोर लिडारफोरानोखि जास्ट फर मानि पकेट मानि सियार पावार मोनबानोल' गोजोनग्रा बैसोरसो रायजो राजा नोंथांमोन बेखायनो जों रायजो राजाफ्रा स्ट्रं माने रावबो जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा बेवहाय जोंनि हारिनि सोरबा बै पलिटिकेल लिडारफोरा
गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि पलिटिकेल पावारखौ गोसोबायदि बाहायनो सानबाबो बिसोर बाहायनो हानाय नङा। बेखायनो जों रायजो राजाफ्रासो गोख्रों जाग्रोनांगोन फार्स्ट अफ अल। जोंनि भारत हादरनि सिङावनो 1950 मायथाइनि 26 जानुवारियाव आसाम स्टेटआ स्टेट महरै क्रिएशन खालामजादोंमोन आंनि नलेजाव आंनि मोनदांथिनियाव। दा बै 1950 मायथाइनि 26 जानुवारि सानखालिनिफ्राय आसामा स्टेट जायो। दा बै स्टेट जानाय समनिफ्राय दिनैनि स्टेटसिम जोंहाबोथ' मोन्थाय दं आसाम स्टेट हिसाबै, नङा होमबा? जोंहाबो पलिटिकेलाव मोन्थाय दं बा मोनफ्रोमबो बिथिङाव जों मोन्थाय दङ। बै 1950 मायथाइनि 26 जानुवारि सानखालिनिफ्राय दिनैनि बे स्टेटसिम आसाम स्टेटनि जोंनि एसटि फोरनि एगेन्स्टआव जेसेबांखिनि जोंहा मोन्थाय मोननांगौमोन जों मोनबोनो हादों नामा? जों मालाबा मोनबोनो हायाखै। अर्थात जों दिनैबो मोनबोआखै। जोंनि एसटि हारिनि मानसिफोरा बे आसाम स्टेटआव जेसेबांखिनि मोननांगौ मोन्थायफोर दङमोन जों मोनबोनो हादों नामा? मालाबाबो हायाखै। पलिटिकेल बिथिंनि बाथ्राखौथ' जों बुंनांला। जायफोर लिडारफोरखौ जोंनि हारिनि जोंनि ट्राइबेल हारिनि जायफोर पलिटिकेल लिडारफोरखौ दिनै आसाम स्टेट बायदियाव दिनै चान्स मोनदों, चान्स मोनबाबो बिसोरो पुतला बायदिसो गोसो बायदि खामानि मावनो हाया। बैसोरनि अर्डार बैसोरनि साजेसन लानानैसो बिसोरो खामानि मावनो गोनां बाध्य जानानै फैयो। अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन, अब्ला दिनैनि समाव कार्बि आंलं बा बिटिसि बा जेसेबांखिनि अट'नमास काउन्सिलफोर दङ बैफोर एरियाफ्राव बैसोरनि पलिटिकेल टेकनिकखौ जोंनो मानो? जेरावनोखि बैसोरो जोंनि गेजेराव हाबसननानै जोंनि साफा सानैखौनो माने गुन्दै दाना जाहोनानै जोंनिफ्राय बोख्ल'नानै लांनाय फर्मुलाजोंसो बिसोरो जोंखौ सापर्ट होयो। आरो गावसोरनि बेफोरबायदि फर्मुलायाव जोंनि हारिनि जाय लिडारा सापर्ट खालामो बेखौसो बिसोर थुलुंगा होयो। अब्ला माखौ लुबैयो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव? जारिमिनाव रोखा फोरमान दं जे जोंनि बे ट्राइबेल हारिया बबेबा मोनसे गुबुन हारिखौ एदावग्रोनाय, एथुग्रोनाय, इनसाल्ट खालामग्रोनाय, हेरेसमेन्ट खालामग्रोनाय मालाबाबो जाबोआखै। नाथाय बै माखासे गुबुन हारिफ्रा जोंनि बे ट्राइबेल हारिखौ बायदिसिना बिथिंनि बेलायाव जोंखौ टर्चार खालामबोबाय दं, पलिटिकेलि जोंखौ हेरेसमेन्ट खालामबोबाय दं ना, पलिटिकेलि जों गेम गेलेबोगासिनो दङ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा गोबां जारिमिन थांबाय बेनि गेजेराव आरो फैयै फैयै दिनैनि बे स्टेजावबो मेजरलि जोंनि बे बिटिसिखौसो टारगेट लादों। बर'फोरखौ गादबनो हानाय माने जोंनि आसाम स्टेटआव जेसेबांखिनि ट्राइबेल हारि दं बिसोरखौ ओरैनो इजि माने गादबनो हानाय। बेखायनो फार्स्ट अफ अल फार्स्ट एजेन्डा जाबाय जोंनि बर' हारिखौ गादबनो नाजानाय। मोनफ्रोमबो बिथिंनि लामाजों गादबनो नाजानाय इस्युआ सोलिगासिनो दङ। आरो बैसोर जुदि साक्सेसफुल जायोबा ट्राइबेल हारिया सेस, बर' हारिखौ गादबनो हानाय माने सेस। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।